प्रदीप लाखरा যদি ইয়ার কারণে আপনার ভিডিওর কারণে ওয়াকালি বা ইন ফিউচার মারামারি হয় ইয়ার রেসপন্সিবিলিটি তুমি ল'ব লাগিব ডার্টি ভিডিওস বা ডার্টি স্পিচ সেইং এগেইনস্ট বড়ো বা সেইং এগেইনস্ট আসামিজ পিপল এটু কৰিব নালাগে सासे आदिबासिया बर' हारिनि सुबुंफोरखौ आब्रुथि गैयै मोनसे राव बाहायदों बिथाङा जों दिनै बेनि बुंनाय बाथ्राफोरखौ रिप्लाइ होनो थाखाय दिनै जोङो बे प्रेस मिटखौ लानाय जादों ना बे साननैसो नुगासिनो दङ दे ससियेल मिडियायावहाय सासे आदिबासिया जोंनि बर' हारिखौ बर' हारिनि सुबुंफोरखौ आब्रुथि गैयै मोनसे राव बाहायदों बिथाङा बेनिखायनो जों दिनै बेनि बुंनाय बाथ्राफोरखौ रिप्लाइ होनो थाखाय दिनै जोङो बे प्रेस मिटखौ लानाय जादों जोङो सानदोंमोन जोङो बे भिडिअखौ नुनाय लोगो लोगो प्रेस मिट होनो होननानै नाथाय जोङो मानसिनि फुल एड्रेस मोनैखाय जोङो बे प्रेस मिटखौ होनाय जाथ'वाखैमोन आरो जोङो मिज'रामाव थांनानै मिज'रामनि चिफ मिनिस्टारजों बे बड'लेण्ड सेपारेटिस्ट डिमान्डनि थाखाय रायज्लायहैनायखाय आरो माखासे टीमा दिल्लीयावहाय चिफ इलेक्शन कमिशनारजों थांनानै रायज्लायहैनानै आरो बिनो मेम'रेन्डाम गथायहैनायनि जाहोनाव जोङो दिनै लेट जादों जायखिजादोला आङो बे समाव हामबाय होनांगोन बिथां एनिथिं एमजे फंबाय आरो आदा उफ्रि बिथांमोनखौ आरो माखासे बिदिनो इउटुबार जाय सुबुंफोरा बिथांनि एगेन्स्टआव बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ रिप्लाइ होनो थाखाय बिथांमोना गावबा गाव निउज पर्टेलाव बा इउटुब चेनेलाव बिथांमोना मोजाङैनो गोख्रोङै रावजों सोंखारिदों बा रिएक्शन होदों बिथांमोनखौ जों बनसुनि जानानै जोबोद बाख्नायदों दा बे समाव बिथां प्रदीप लाखरा होननानै जोङो बिथांनि मुंखौ बे आदिबासिनि मुंखौ जों मोनथिनो मोन्दों बिथाङा खोब जानो हागौ गसाइथिंजायनि जोङो एक्जेक्ट बिनि एड्रेसखौ मोनाखै किन्तु मानसि नामखौ प्रदीप लाखरा होननानै जों मोनथिनो मोन्दों आरो बिथाङा गसाइगावथिंजायनि होननानै जों एसे खोनानो मोन्दों जोङो बिथांखौ जोङो सिरि नागिरखुमागासिनो दङ बिथांमोननि आदिबासि संगठनफोरनाव बा स्टुडेन्ट इउनियनफोरनावबो जोङो इनफरमेसन लादों बिथांमोनाबो नागिरनायाव जोंखौ हेफाजाब होदों आरो बिथांमोन आदिबासि स्टुडेन्टफ्राबो स्टुडेन्ट इउनियन बा गावसिनि जेसेबां दल संगठनफोर दं बिथांमोनाबो बिथांनि आब्रुथि गैयै राव बाहायनायखौ हामजानो मोनाखै बेनिखायनो बिथांमोना जोंनिसिम निमाहा बिनाय बा दुखु फोरमायहरदों दिनै जोङो बिथां प्रदीप लाखरा बिथाङा without knowing the history of Bodo people so-called an idiot legends of present days. His name is Pradeep Lakhra, is talking against the Bodo people without knowing the history of Assam and the Bodo people. If you see properly the history of Bodo, dear Pradeep Lakhra, you can go to the Google and you can read the history books also. That Adivasis were brought to Assam to industry as an industrial laborers by the East Indian Company, mostly from present day Jharkhand, Chhattisgarh, Odisha, West Bengal and Andhra Pradesh. And they were brought here in 19th century, my dear. Remember, Adivasis were brought in Assam as a tea laborers by the East Indian Company only in 19th century, whereas the Bodo people were here before the history of Mahabharata and Ramayana. They lived here. The Bodo people have been existing here 3,000 years ago. They have been living here since 3,000 years. You should know the history of the Bodo people, and without knowing the history of Bodo people, you should not speak in a single word. We know, আমি জানো এই প্রদীপ লাখৰাই কোনো সংগঠন পৰা অহা নাই কোনো দল সংগঠন পৰা অহা নাই বা ইয়াক কোনোবা বড় পিপলৰ এগেইনষ্টত ক'ব কাৰণে তাক কোনো মানুহে তাক পাৰমিশ্যন দিয়া নাই বা ইয়াক কোনোৱে মানে হেল্প কৰা নাই as an analysis আমি যোগ বুজিবলৈ পাইছো আমি দেখিবলৈ পাইছো হি প্ৰদীপ লাখৰাই হ'ব পাৰে one of the dirty agents of the dirty politicians. He wants to create a communal conflict in Assam since the MP election is coming on in 2024. He wants to make
a kind of communal conflicts between Bodo people and Adivasis in Assam. আপনি তেনেকুৱা ক'ব কাৰণে তোমাৰ ৰাজ নাই আমি অসমৰ আদিবাসী আৰু বড়ো সকলে ভাই ভণ্টি নিচিনা আমি জীয়াই আছো আগৰ পৰাই আমি তেনেকুৱা জীয়াই আছো আৰু আপুনি গোসাইগাঁৱত বা কোকৰাঝাৰত হোৱা হিষ্ট্ৰীটো আগু এক্সপ'জ কৰিবলগীয়া কিয় আছে what is gone you supposed to not to bring back the ill events ill history the depressed history of past. What do you want to prove by bringing this past history? We the Bodo and Adivasis have forgotten those histories and now we live as a peaceful person, peaceful lover in Assam. আমি এইটো ক'বলৈ যোৱা নাই যে সব মানে আদিবাসী আমাৰ বড়ো এগেইনষ্টৰ হয় বা বড়োৱে আদিবাসী এগেইনষ্টৰ হয় এইটো নহয় আমি অসমৰ আদিবাসী আৰু বড়োসকলে ভাই ভণ্টি নিচিনা জীয়াই আছে আৰু আমাক ভাই ভণ্টি নিচিনা জীয়াই থাকিবলৈ দিয়ক আপুনি কাৰোবাৰ পলিটিচিয়ানছৰ লাভালাভৰ কাৰণে পলিটিক্সৰ লাভালাভৰ কাৰণে বা এইটো কমিউনেল কনফ্লিক্টছ আনিবৰ কাৰণে এইবিলাক ডাৰ্টি ভিডিঅ'ছ বা ডাৰ্টি স্পীচ সেইং এগেইনষ্ট বড়ো বা সেইং এগেইনষ্ট আছামিজ পিপল এইটো কৰিব নালাগে যদি ইয়াৰ কাৰণে আপোনাৰ ভিডিঅ'ৰ কাৰণে অহাকালি বা ইন ফিউচাৰ মাৰামাৰি হয় ইয়াৰ ৰেছপন্সিবিলিটি তুমি ল'ব লাগিব কিন্তু আপুনি ল'ব লাগিব এইটো ৰেছপন্সিবিলিটি আৰু আপোনাক অতি সোনকালে আমি কেছ দি আছো ডিফেমেশ্যন কেছ দিম আৰু আপুনি জেলত ভাত খাবৰ কাৰণে বুজাই থাকিব ৰেডি হৈ থাকিব Who the hell are you to send the Bodo people in China? We accept that we are the origins of China and we have come in Assam, we have migrated in Assam. But remember, we have migrated in Assam 3,000 years. And we have been living here since 3,000 years. You have brought many references to speak against the Bodo people. কিন্তু আপনি চাব যদি হিস্ট্রি চাব যায় 7 lakhs Sautals were brought as contractual and bond laborers from Sotanagpur and Sautal Porgona to Assam by the growers, tea growers, so-called British and Scottish as coolie, in the sense workers, in around 1911 to 1921. Did you hear that? You were brought only in 1911 to 1921 and the Bodo people are living here since 3,000 years ago before the prehistory. The Sautals, so-called police who withdraw their service from tea garden coolie and who did not return to their native places were given 32,000 acres land here in Assam in 1980 and in 1900 it had increased up to 9 lakhs acres. See, you yourself withdraw that we are no more going to work in Assam as a tea tribe, as a tea laborer, and we are returning back to our native places. In 1980, but you did not return, and for that you were given 32,000 acres in Assam to live here peacefully. To live here peacefully, not to bring any communal conflicts. This idiot gentleman, so-called Pradip Lakra, who has a little knowledge, so-called Pradip Lakra, is maybe one of this coolies family, and therefore you cannot accept yourself as a tea tribes. My dear, remember, even the animals in the jungles are having their own places and areas. And as a human beings, we have also got different states, different places in India. And this Assam belongs to the Bodo community. Bodo people. Itana Pradip Kumar Lakraya ओरैबायदि मोनसे गियान आखल दिन्थिदों जे मालिकनि न'आव फैनानै दाहोना थाफैनानै
मालिकखौनो गाज्रि गाज्रि सोंखारिनानै मालिकनि ओंखाम सेना जानो नागिरनाय बिदि मोनसे राव बाहायदों बिथाङा। जों BoNSUआ बिथांखौ नागिरगासिनो दङ आरो बिथाङा थाबैनो जेलनि ओंखाम मोनजागोन आरो बिथाङा रेडि थाथों जेलनि ओंखाम मोनजानो थाखाय। जों बर' माहारियारि फरायसा आफादा बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ हजम खालामनो हायाखै। गोबाङानो बुंदों BoNSU, ABSU बा गुबुन गुबुन बर'नि संगठनफ्रा मानो दाबो बिथांनि एगेन्स्टआव प्रेस मिट होआखै बा बुङाखै, जेबो खोथा बुङाखै होननानै। नाथाय जों बिथांनि एड्रेसखौ नागिरग्रोदोंमोन, फुल एड्रेसखौ। बिथाङा बबेनि मा मानसि आरो मा मावो। नाथाय आनफर्चुनेटलि जों बिथांनि फुल एड्रेसखौ दाबो मोनथिनो मोनाखै। बिथांखौ जोङो मात्र प्रदीप लाक्रा होननानै मोनथिदों आरो बिथाङा जानो हागौ गसाइगावनि होननानै जोङो मोनथिदों। आरो बेबायदि मानसिखौ, बेबायदि डंकी टाइप सैमा आखलनि मानसिखौ जों BoNSUआ ओरैनो हगारनाय नङा। गोबां रोजा रोजा बर' सुबुंफोरनि जिउ बावनानै मोननाय बे BTC, BSc आरो BTR बे मोनथाम एकर्डखौ मोननो थाखाय जोंनि गोबां रोजा रोजा बर' सुबुंफ्रा जिउ बावबाय। आरो बे जिउ बावनानै जोङो जा खलबसे हा मोनदों, एरिया मोनदों, बे एरियाफोरखौ बिथाङा मेगन सादों, बिथांमोना मेगन सादों। आरो बिथाङा बर' माहारिया डेभेलप जानायखौ बिथाङा हजम खालामनो हायाखै। बेनिखायनो मेगन सानानै बेखिनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। आङो गोबां इउटुबार बिथांमोनखौ दहायबो नाम मुंख'बोबाय, बिथांमोनखौ हामबाय होदों, साबायखर होदों। बिथांमोना बिथांनि एगेन्स्टआव गोबां भिडिअ लाबोदों। आरो मैयासो आं सानैसो सेंग्राफोरखौ पस्टार होनानै बिथांखौ गालानाय बायदिसिना नुनो मोन्दों। आं जोबोद साबायखर होदों। हायोबा जों बिथांनि नामाव मुर्ति खालामनानै सावनांगौसो बिथांखौ जोङो मुर्ति खालामनानै सावनांगौ। दिनै एसे गाबोन एसे गुबुन हारिफ्रा बर' हारिफोरखौ नाख्रेबबोगासिनो दङ। जोंनि आइ आफामोना खेल खालामनो खालामाखै मोनथिया, खिन्थु दिनै सासे गाबोन सासे एसे एसेनो बर' हारिखौ बेबायदि नासयबोनाय, बेबायदि गाज्रि रावजों सोंखारिबोनाय बे बाथ्राफोरखौ जों नुनो मोन्दों। बेफोर भिडिअफोरखौ जों नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव। बेनिखायनो बर' हारिया खौसे जानांगौ। आरो जेब्लानो बर' हारिनि एगेन्स्टआव मानसिफ्रा खोथा बुङो, जों गोख्रैनो बिथांमोनखौ सोंखारिनांगौ आरो आयेन भाबै जों बिथांमोनखौ साजा होनो नांगौ। You are प्रदीप लाक्रा ना? We heard that you are from गसाइगाव and you are going to be arrested soon and be ready to eat the foods of the prison in the jail. We are not going to leave you. We are not going to leave you. We cannot tolerate this such kind of nonsense words spoken by you. Without knowing the proper history of Bodo people, without knowing the history of Assamese people, you should not damn speak a single word against the Bodo people. And if you want to live peacefully here in Assam, please don't bring such kind of videos, such kind of dirty minded, such kind of dirty spirit. We are not going to give you place here in Bodoland. I'm sorry, I'm not saying all the Adivasis. I am saying this only for the Pradip Lakra, one who is showing himself to be over smart. You are going to face this consequence very soon. आरो बिनि गेजेरावनो आङो बर' आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोनखौ मोनसे खावलायबावनो सानदों। बिथांनि भिडिअखौ लानानै जोङो हारिजों हारि दावराव दावसि जालायलायनो नाङा, नांलाय खमलाय लाबोनो नाङा। बिथाङा सासे पलिटिशियानफोरनि सासे एजेन्ट जानो हागौ। बिथाङा बेखिनि बाथ्राखौ जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनानै बे 2024 MP इलेक्सनाव बोरै बा मोनसे पलिटिक्सआ सिटखौ देरहाहैगोन बा गावसिनि मोनसे सरकार थागोन बेखौ नायनानै बे बाथ्राफोरखौ बिथांखौ बुंहोदों जानो हागौ। मणिपुराव जेनिखौ दायो सोलिगासिनो दङ। बेनिखायनो बर' आइ आफा, बिदा फंबायमोनखौ खावलायदों बिदि गुबुनजों बा आदिबासि बिथांमोनजों दावराव दावसि बिदि नांलाय खमलाय जानो नाङा। जों सासेनि मानसिनि थाखाय गोबांनि जिउखौ जोङो जारलायाव खोख्लैनो हाया। মই এতিয়া আদিবাসী ব্রাদার এন্ড সিস্টারসকলক মই রিকুৱেষ্ট কৰিছো প্ৰদীপ লাক্ৰাৰ কাৰণে আমি বড়ো আৰু আদিবাসীৰ মাজত কাইজা তেনেকুৱা মাৰামাৰি তেনেকুৱা হ'ব নালাগে। হি হ'ল প্ৰদীপ লাক্ৰা হ'ল এটা কুকুৰ হয়। হি ৰাস্তাৰ এটা কুকুৰ, ভাত নোখোৱা, ঘৰ নথকা এটা কুকুৰ হয় হি। ইয়াৰ কাৰণে ইয়াৰ ভিডিঅ'বোৰ লৈ বা আমি যে মিডিয়া পাই দিছোঁ ইয়াৰ এগেইনষ্টত এইটো লৈ আপোনালোকে
তেনেকুৱা মানে বেয়া ভাবিব নালাগে হি হ'ব পাৰে এটা পলিটিচিয়ান পলিটিক্সৰ এটা এজেণ্ট হ'ব পাৰে আমি যেনেকুৱা এই বড়োলেণ্ডৰ এই অসমৰ তেনেকুৱা আমি মিলজুলি খাই আছে বা ভাই ভণ্টিসকলে আমি তেনেকুৱা জীয়াই আছে এইটো মানে এইটো আমাৰ পিছফুল এটা কমিউনিটিৰ এই কনফ্লিক্টটো আনিবৰ কাৰণে হি এইটো ভিডিঅ'টো বনাইছে থাকে আৰু ইয়াৰ মোটিভটো হ'ব পাৰে 2024ৰ MP ইলেকশ্যনৰ কেনেকুৱা মানে বড়ো আৰু আদিবাসীৰ মাজৰ এটা কনফ্লিক্ট আনি জিকাই দিব পাৰে নিজৰ পাৰ্টিটো এইটো হ'ব পাৰে ইয়াৰ কাৰণে মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ আদিবাসী আৰু বড়ো ব্ৰাদাৰ্ছ আৰু চিষ্টাৰসকলক ইয়াৰ ভিডিঅ'টো লৈ বা আমি যে প্ৰদীপ কুমাৰ লাক্ৰাৰ এগেইনষ্টৰ আমি যি মিডিয়া বাইটো দিছোঁ ইয়াক লৈ আপোনালোকে বেয়া তেনেকুৱা ভাবিব একো নালাগে বা এনেকুৱা এটা আমাৰ সমাজত এনেকুৱা এটা বেয়া পৰিৱেশ আনিব নালাগে থেংক ইউ